दुलाराय बर' फरायसा आफादा आसामनि गोबां जायगायावनो गोजोन लामा हान्जा सुरनाय बे हाबाफारिखौ लादों। दिनै बे हाबाफारिखौ दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा आसामनि गुबुन गुबुन जिल्लायावहाय नैबे हाबाफारिखौ लादों जे जोङो बर'नि गोजोन खौसेथि थामोनथा बेखौ नोजोर बोनानै जोंनि जिल्लानि आरो महकुमानि सदर जायगायाव एबा जिल्लानि गाहाय मावखुलियाव बेफोरखौ नोजोर बोनानै जोङो हाबाफारिखौ लादों, जेराव जोंनि थांखिया जाहैबाय जोंनि बर' जाथिखौ मोनसे गोख्रों मैखोम बर' जाथि दानाय आरो जोंनि माहारिखौ जोङो मोजां लामाजों लांनो नाजानाय। दा बेखौ नोजोर बोनानै जोङो दिनैनि हाबाफारि हान्जा सुरनायखौ लादों। दा बेखौनो धेमाजि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा दिनै जिल्लानि मावख'आव बड'फानि मुसुखायाव बिबार बावनाय हाबाफारिनिफ्राय जागायनानै दिनै सिमेन्ट-सापरि हायार सेकेन्डारि स्कुलनि गेलेग्रा फोथारनिफ्राय नैबे हान्जा सुरनाय हाबाफारिखौ जागायनानै दिनै नैबे सिमेन्ट-सापरि हायार सेकेन्डारि स्कुलनि गेलेग्रा फोथारावनो फोजोबफैनाय नैबे हाबाफारिखौ लादों। दा बेवहाय जोंजों लोगोसे जोंखौ दुलाराय बर' फरायसा आफादखौ मदद होनो जोंनि बर'नि गोबां माहारियारि आफादफोरा बाहागो लाफैदों। बेयाव बुंनो गोनां बर' थुनलाइ आफाद, एक्स एनडिएफबि, एक्स भेलिउ वेलफेयार ससाइटि, खौसेथि बर' सुबुं आफाद, आइजो अनसाय आफाद, जोंनि बर' बिमा गौथुम आरो धोरोम आफाद बाथौ लाइमोन आफाद आरो गोबां बिदिनो फोरोंगिरि बिथांमोनहा बाहागो लादों आरो गोबां जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादाव बिबान लानानै खामानि मावबोनाय, सोरबा जिल्लायाव बिबान मोननाय, सोरबा दखरायाव बिबान मोननाय, सोरबा मिरुआव बिबान लानानै खामानि मावबोनाय बारग' दैदेनगिरि बिथांमोना दिनै नैबे जोंनि हान्जा सुरनाय हाबाफारियाव बाहागो लादों। थांखिया बेनोल' गोजोन खौसेथि रैखाथि जों बेखौ बोरै लाखिनो हायो बेखौ नोजोर बोनानै जों बयबो दिनै हान्जा सुरनाय हाबाफारियाव बाहागो लादों। बे समाव जों नुदों जोङो जोंनि मोनफ्रोमबो जोंनि दखरानि सिङाव बा जोंनि महकुमानि सिङाव आरो जिल्लानि सिङाव जोंनि बर' लाइमोनफोरखौ सानफा एफा जोङो निसा जानायखौ जोङो नुबोदों, जों बयबो मिथिबोदों। दा बेवहाय जों खावलायगोन लाइमोन बिथांमोनखौ जे जोङो गाव गावनि जिउखौ एबा गावनि केरियार दानाय समाव जों निसा जानानै गावनि जिउखौ फोजोबनानै लायालासिनो नैबे समाव जोङो निसा जानायनिफ्राय जों उदां जानांगोन। निसा जायालासिनो जोङो गावनि जिउ दानाय, गावनि केरियार दानायाव जों गोसो होनानै गावनि केरियारखौ दानानै लाग्रोनो थाखाय जों दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै आरो जोंनि जेसेबां बर'नि माहारियारि आफाद दं बे एखे खोथाखौनो जों बयबो खावलायगोन जे जोंनि लाइमोनफ्रा निसा जानाय जेखि निसायानो जाया मानो बे निसा जानायनिफ्राय उदां जानांगोन आरो गावनि केरियार जोङो मा टारगेट लादों जे जों डक्टर इन्जिनियार जानायनि सिमां, फोरोंगिरि जानायनि सिमां, मानसि मोजां जानायनि सिमां, दा बैफोरखौ जोङो दाफुंनानै लानो थाखाय जों बयखौबो खावलायदों। नङाब्ला जोंनि ससाइटिया लासै लासैनो नैबे निसाजों जों उल्था जाख्रेबजानानै जोंनि बिमा बिफानि धन सम्पति जोबलांगोन, गावनि जिबनाबो जोबलांगोन, बेजों जोंहा जेबो मुलाम्फा जानाय नङा। दा बेनिखायनो नैबे हान्जा सुरनायनि गेजेरजों जों खावलायदों जे जाय बिथांमोना बे निसा जानाय हुदायाव हाबबाय बिथांमोनखौ जों खावलायदों जे बे निसाखौ गारनानै मोजां लामाजों आगान सुरनांगौ, माहारि दानाय आरो समाज फोसाबनायाव जों बयबो बाहागो लानो थाखाय बिथांमोनखौ खावलायदों।